दिनै कार्बि आंलं जिल्लानि लांगिनाव बे बिबाह भवनाव पाब्लिक लाइब्रेरिनि नाजानायाव गांसे खुगा लाइसि बेखेवनाय जालांबाय मोजाङै आरो बे खुगा लाइसिखौ बेखेवनायनि गासै नाजानाय आरो गासै रोखोमनि मदद होनाया जाबाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानिनो सासेल' EM मानाव गेदेर बिलिमन खाख्लारि बिथांनि नाजानायावनो दिनै मोजां बे लांगिन पाब्लिक लाइब्रेरिनि नाजानायाव बे बिबाह भवनाव बे खुगा लाइसि बेखेवनाया जाफुंसारबाय आरो बेसेबा बोसोरनि बे मोनसे नाजानायमोन लांगिन ओनसोलनि मानसि गेदेमा बिथांमोननि बेयाव गंसे पाब्लिक लाइब्रेरि जानांगौ मानो होनोब्लाथाय गंसे लाइब्रेरिया मानसिया गथै इन्टेलेक्चुवेल आरो व्यक्तित्व गठन बायदिसिना साननाय हनायनि मोनसे जौगाखांहोनायाव बे जोबोद बिहोमा होबोयो बेखायनो बेसेबा बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलनि रायजोफोरा पाब्लिक लाइब्रेरि गंसे दाफुंनायनि थाखाय जर होदोंमोन आरो बेवहाय पाब्लिक लाइब्रेरिया बोसोरनैसो सिगांनिफ्रायनो लुफुंनाय जादोंमोनब्लाबो प्रेक्टिकेलि थांनाय 2023 मायथाइनिफ्राय मोजाङै कारज'करि जाबोदों आरो बे लाइब्रेरिनिनो दानि आफादगिरियाबो जाबाय दानि जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानाव गेदेर DM बिलिमन खाख्लारि गेदेमायानो आरो बिथाङा नाजाबोगासिनो दङ माबोरै बेखौ जौगाखांहोनो हायो आरो बे ओनसोलनि गासै सुबुंफोरखौ बिसेसके सेंग्रा हान्जा लिरगिरि गोदान गोजाम गासै बिथांमोनखौ लाफानानै माबोरै बे ओनसोलनि गासै मानसिफोरनि साननाय हनाय मावनाय दांनाय लिरनाय आरिनायखौ जौगाखांहोनो हायो बेनि थाखायनो बिथाङा मोजाङै नाजागासिनो दं। আজি আমার লাংহিন পাব্লিক লাইব্রেরি আমার লাংহিনের বিবাহ ভবনত এটি মাউথপিস উন্মোচনের কারণে এটা সভা অনুষ্ঠিত করা হয় আর আমার মাননীয় কার্বি আংলং অটোনমাস কাউন্সিলর EM শ্ৰী বিলিমোহন খাকলাৰী এখেতৰ উদ্যোগত এখেতৰ যিটো ষ্টেপ লৈছে তেখেতৰ দ্বাৰাই আজিৰ এই আমাৰ যিটো মাউথপিচ সূৰ্যী বুলি আমাৰ বড়ো ভাষাত সূৰ্যী বুলি সৃষ্টি এই সূৰ্যীখনক আজি উন্মোচন কৰা হয় প্ৰথম উন্মোচন কৰা হয় আৰু ইয়াৰ উদ্দেশ্য হ'ল যাতে এই লাইব্ৰেৰীখনত আমাৰ লাংহিন পাব্লিক লাইব্ৰেৰীখনত আমাৰ সমূহ জনগণই আমাৰ এই অঞ্চলৰ সকলো মানে পাব্লিকে যাতে আহি লাইব্ৰেৰীখনত আহি মানে কিতাপ পঢ়ি অধ্যয়ন কৰি ইয়াৰ গুণানুগুণ কিছুমান তেওঁলোকে পাব পাৰে আৰু আমি যাতে পৰৱৰ্তী কালত এই লাইব্ৰেৰীখনক যাতে আমি উন্নীত কৰিব পাৰোঁ সমূহ ৰাজ্যলৈ এইটোৱে আহ্বান কৰিছে তেওঁ গতিকে আমি আজি এই যেটো মাউথপিস সূৰ্যী ইয়াৰ দ্বাৰাই মানে আমি আমাৰ লাইব্ৰেৰীটো মানে উঠাই লৈ যাবৰ কাৰণে তেওঁ কামনা কৰিছে বিশেষকৈ আমাৰ EM সাহেবে কামনা কৰিছে আৰু আমি সকলো ৰাইজে আজি আহি গোট খাই এই সভাখন মানে সাফল্যমণ্ডিত কৰিছে। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 10 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन।
फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसेट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।